हेलौ लोगोफोर नैया थांनाय बोसोर बायदि दै बाना जालायबाय नुबायलाय जाहानि न'नि न'ना आयो न'नि लामाथिं नायनानै बोहैजोबदों नैया दा दैनिया बोहैदो अल साइड दै आरो दाख्लैबावै माइ गायनाया जाना लोमजोब्बाय नायनो हागोन नोंसोरो लोगोफोर र' आं दसेनो देखायगासिनो एसे जाहानि न'थिं बोहैलांबाय थिं नाय दैया ओइ नै इथिंनिफ्राय फैदो लामा फै नैया एसेथ' पुरा फुल खानानै दैमायाबो ओमफ्राय नैया इथिं नैया एसे बोहैलांदों जाहानि न'थिं पुरा बोहैलांगासिनो एसे एकदम लामायाथ' लोमजोबखाबाय नोंसोर नायनो हागोन र' नै दैमायाबो लोमबाय नै नाय पुरा जाहानिया बेबो गय बारियाबो लोमजोब्बाय बेबो गय बारिथिं दैया बोहैलांजोब्बाय नैया दैमायाथिं नैया जाहानि गय बारिथिं बोहैलांजोब्बाय नैया सेस ini फाग्लासो ini macing नाय ini गय बारि बोरै थांदो दैया नुदो जाहानि माइ बारिखौ दाख्लै गायनाय माइखौ बोरै लोमदो नायनो हागोन र' जाहानि न' खाथिनि आदा होननाय जायो न'नि जायो आरो हमना ला ini दैया बोरै लोमदो न'आ मिथिबाय सेस दैया सेस लोमजोबखाबाय लोगोफोर दैया दाख्लैबावै जायगायाव गायदोंमोन ना नुदोंमोन ना सेस लामा दै गोजा साप्लाय बारियाबो लोमजोब्बाय साप्लाय बागानाबो लोमजोब्बाय नाय सेस गैला ओइ नैथिंबो साप्लाय बागाना लोमजोब्बाय जोंनिया नैया बेयावनो दाख्लैबावै माइ गायदोंमोन ना नै एसेल'सो दङ बाखिनि लोमैया बाखिनि आइफोराव दंजोबो सेस लोमजोब्बाय सेस गैखाला दाख्लै गायनाया इमान बरिया सोमखोर जाजोब्बायमोन जौबायमोन सेस लोमजोब्बाय नाय लामाथिंनो लोगोफोर मा जाबावगोन 10 दिनानो जासिगोन लोगोफोर अखा हानाया 10 दिनाव बिदि लोमाबा बोरै जानो मोनलाय सेस दाख्लैबावै गायनाय माइया सेस जाना नै सोमब्रो एसेल'सै बाखिनि सेस लोमजोबखाबाय दाख्लै गायनाया अल साइड दै बाना साप्लाय बागानाबो लोमजोब्बाय नै सेस थिंबो नाया मानो सेस लोमजोब्बाय लोगोफोर